बिमा फिसा सानैल'? बेयावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसिपेन बर हरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया सानब्रैसो जाबायमोन आं लोमजाना दंमोन नालाय भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरो कन्टेन्टबो माने बोखांनो हायाखैमोन आरो लोगोफोरना आं नैबे दा मोनसे फेसबुकाव मोनसे भिडिअ क्लिप मोनलायबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोनाबो माने हायोब्ला माने सोरबाफोर नुदोंब्ला माने बिथांखौ बा बिथांजोखौ एसे मदद खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं सासे बिनानावनिफ्राय माने भिडिअखौ ससे क्लिप लानानै नोंथांमोन सिगाङाव देखायनो सानदों लोगोसे नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नुखांखाबाय जानो हागौ नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो अबेनि आदाया अबेनि औ गथ'फोर गैया ए आयो गथ'आ नैबेनि अन्थाव बाथावनो जा अन्थावथाव आद्रैनो आजलगाव बाजारावहाय रावबो गैया मादै नोंसिनाव रावबो गैया बिमा फिसा सानैल' फिसा दङ मेगन नुवा हौवायाबो ए अन्थाव बाथावनो हो ए लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बे भिडिअआ माने काजलगावनि बाजाराव जादों होनना बुंदों आरो लोगोफोरना बे काजलगावनि बाजाराव माने गावनि अन्थाव बाथाव सासे उन्दै गथ'खौ लानानै सान्द्रि एबा माने लबरनि प्लास्टिक लानानै जिरायनानै जेरै हमना ला गस्ला दखाननि सिगाङाव जिरायनानै जों बिबाय आरो बिबायनाय एबा माने फैसा बिनायखौ बा फैसानि बिनानै जिरायनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसेयै आं बेखौसो बुंगोन मानो होनोब्ला जोंनि बर'फोरखौ माने बेफोरबायदि माने फैसा मागिनाय एबा माने माबाफोर जिखुनु माने फैसा बिनाय एबा माइरं बिनायफोर जिखुनु माने अनसुंथाइ बिनायखौ नुयोब्ला जोंनि बर'फ्रा बिराद दुखु मोनो जों बर'नोखा लोगोसे आं बेखौल' बुंगोन सदै माने ओरैबायदि बाथ्रा बुंगोन लोगोसेयै सोरबा इउटुबारानो जा बा सोरबा फेसबुकारानो जा सोरबा हेल्पलाइननि थ्रुआनो जा दै लोगोफोर बेफोरबायदिखौ माने थाबैनो जोंनि बर'फ्रा माने डाइरेक्ट माने गोजौसिम माने दैथायहरनो नाजानांगौ आं बेखौसो बुंदों आरो ना लोगोफोर जायबायदिया माने जायबायदि फेसबुकआव बिनानावा माने भिडिअखौ माने क्लिपखौ गाव हगारना होबाय लोगोसेयै बिनि गेजेराव बैनि माने मुं थुं सुसंजोबनानै गासै डिटेल सोंनानै बिनि बेंक एकाउन्ट IFC क'डफोरखौ माने होफाना होयोमोनब्ला जोंनि जिखुनु माने सहाय होनाय बा सहाय होनो माने साननाय बिदा फंबाय बिनानावमोना गासैबो माने थाइसे थाइनैबो माने सहायखौ होगौमोनखौ आं माने कमेन्टनि थ्रुयै नुना मोन्दों लोगोसे माने स्किनारबो गैया आरोना लोगोफोर सोरबाफोर माने 100 200 500फोर 600फोर 10 थाखा 20 थाखा बेफोरबायदि माने अनसुंथाइ हरनो हागौमोन आरोना माने जायबायदि बिनानावा माने भिडिअखौ माने बेखौ माने क्लिप खालामदोंमोन माने बैनिफ्राय माने बेंक एकाउन्टफोरखौ बिनानै माने आपल'ड खालामनायाव होफाबा एसे मोजां जागौमोनखौ आं सानदों आरो लोगोफोर दै माने एसे सर्ट जाबाय लोगोसे मानो होनोब्ला हौवायाबो माने मेगन खाना होनना बुंदों लोगोसे उन्दै गथ' सासेखौ लानानै माने सान्द्रि लानानै माने दखाननि लांगोनायाव जिरायनानै फैसा बिनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे आं बेखौनो बुंगोन जोंनि फेसबुकारफोर बा इउटुबारफोर जोंनावथ' इसेबां गिदिर इउटुबार गैखाला आजिखालिनि दिनाव हमनानै ला दा आजिखालिनि दिनाव ओरैबायदि माने गिदिर फेसबुकार मिलियनफोर दङ जिखुनु माने मासावनो मास माने आर्निं खालामनाय जिखुनु मासाव मास माने फेसबुकनि फैसा जानाय जिखुनु माने डलार मोननाय बेफोर बिथांजोमोनखौ बा बिथांजोमोना माने बेफोरबायदिखौ माने थांनानै एसे माने अनसुंथाइ होयोब्ला एसे मोजां मोनो आरो लोगोसेयै BTC एरियानि जिखुनु हमना ला मानगोनां BPF हाग्रामा सार बिथांमोनाबो माने बिसोरखौ माने मावना जानो थाखाय एसे माने अनसुंथाइ होयोब्ला मोजां जागोन आरो लोगोफोरना बेखौ माने गेदेर गोजौसिम माने एसे माने थाबैनो जोंनि माने हेल्पलाइन थ्रु हमना ला इउटुबारफोर फेसबुकारफोर माने बेफोरखौ माने एसे थाबैनो माने गोजौसिम दैथायहरब्ला एसे मोजां जायो आरो लोगोफोर माने एसे माने उसुबिदा नुयो बेनिखायनो माने सोरबाफोर बेफोरबायदि भिडिअखौ माने मोनफा जिखुनु माने भिडिअ बानायलाबाय थादोंबा माने बेनिफ्राय माने जिखुनु माने IFC क'ड एकाउन्ट नाम्बारखौ लानानै माने बेखौ माने एसे माने गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माने पस्ट खालामना होयोब्ला माने एसे मोजां जागोनखौ माने एसे साब जागोनखौ माने एसे मोजां मोनो आरो लोगोफोर माने जना बिनायनिख्रुइ माने अनलाइननि थ्रुयै माने जिखुनु थाइसे थाइनै हायो 1000 हायो सोरबा माने एसे अनसुंथाइ हरगोनखौ माने एसे मोजां नुगौमोन आरो लोगोसे माने भिडिअखौ माने बानायनानै एसे हगारनाय दंखौ माने एसे बारा मोजां मोनदिया कमेन्टखौल'सो फरायबाय गोसोखौ दुखु मोनबाय सोरबा फैसाखौ हरनो गोसो दंमोन हरनो हायाखैसै नङाबा लोगो बेफोर माने जानानै थाबाय आरो जोंहा बेफोरखौ माने जोंनि BTC सरकार जोंना हाग्रामा सार BPF साराबोना एसे मावना जानो हानायनि बा एसे न' बांफोर जिखुनु माने गुनु गोनांफोर मा दं मा गैया बेफोरखौ थांनानै मोनसे एसे माने सावरायलायहैयोब्ला माने अनसुंथाइ होयोब्ला माने मोजां जागौमोन होननानै साननानै लायो आरो लोगोफोर माने बेफोरबायदिखौ जोंनि बर' समाजाव नुयोब्ला एसे उसुबिदाखौ जों नुखायो आरो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि माने बिला बिसिफोरा एसे खमखा आरो लेंग्रा लेंग्रि खुजा खुजिफ्रा एसे जोंनि बर' समाजाव खमखा आरो जानाङाथो जोंनि बर' हारिफ्रा मोजाङैनो थांना थाथो लोगोसे मोजां संसार जालांनायखौ जोङो सानो आरो लोगोफोर
आंनि दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामना लोगोफोर एसेबां फोजोबसै आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव माने गाज्रि बुंफ्लांहैदोंब्ला सोरनिबा माबा सायाव माने सजाय होफ्लांनो माखौ निसय बर' हारिनि फिसा होननानै मिजिंथिनानै गोरोन्थि थाखाय मिजिंथिना थाबाय आं लोगोफोर निमाहा होगौखौ आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामना लोगोफोर आंबो माने स्केनारखौ होफानो हायासै दै दुखु मोननाङा लोगोफोर बै बिनानाव माने स्केनार थायोब्ला बे स्केनार आंनावबो थांफाखागोन आरो लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय समाव लोगोफोर बर' हारि जिउखौल' जाथों